दिनै एम रनजित बसुमतारिया गंनै गुदि फरायसालिनि बिल्डिं लुनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। लोगोसे आइजोफोरनि थाखाय कमिउनिटि न'ब्लां लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होयो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव मोनबा जिल्लायाव फरायसाफोरनि गोबां अनजिमा गोनां फरायसालिखौ नायनानै मडेल फरायसालि गायसननायनि थांखि लानायजों चिरां जिल्ला देवस्रि भिसिडिसिनि सिङाव गोग्लैनाय आइफवालि गामिनि आइफवालि एलपि फरायसालिमायाव लोगोसे देवस्रि भिसिडिसिनो महनपुर गामिनि गुदि फरायसालिनि बिल्डिं लुनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। लोगोसे नाकिदारा गामियाव आइजोफोरनो सुबिदानि थाखाय कमिउनिटि न'ब्लां लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होयो एम रनजित बसुमतारिया। बे हाबाफारियावनो रनजित बसुमतारिजों लोगोसे बाहागो लादों TCLCCनि मासिगिरि अमर सिंह ब्रह्मजों लोगोसे 14 नं चिरां दुवार ब्लकनि कमिउनिटि इउपिपिएलनि नेहाथारि निखिल बरगयारी आरो ओनसोलनि साननो गोरों दैदेनगिरिफोरा। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव चिरां जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन मोनबा जिल्लाखौ लाफानानै जि जायगायाव फरायसा फरायसुलिनि अनजिमाया बारा बेवहाय जों मडेल स्कुल गायसननायनि थाखाय हाबाफारि लादों आरो बिनिनो दिनै गायसननाय सान जों गायसनजेनदों। चिरां जिल्लायाव गायसननाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बिटिसि ओनसोलनि सोलोंथाइ बिफाननि हाबा हुखाखौ जों खोब गोख्रोङै आरो गोख्रैयै खामानि मावफुंनायनि थाखाय हाबाफारि लादों। मानव गेदेर बिथां चिफनि दैदेननायाव दिनै जोंनि सोलोंथाइ बिफाना आसामनि गेजेराव टप जानो हादों। दा बे जोंनि थाखाय बाख्नायथावना, जायनि जाहोनाव रायजो राजाफ्राबो जोंखौ लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैदों। दिनै 2 नम्बर आइफवालि गामिनि रायजो राजाफ्राबो जेरावहाय 100 जि प्राइमारि स्कुलावहाय 122सा फरायसा फरायसुलि दङ, बिथांमोननि मोजां गुफुं सोलोंथाइ होनायनि बेबस्थाखौ जों जौगाहोनायनि थाखाय बे खामानिखौ मावफुंनाय जादों। माबायदि फेसिलिटि मडेल स्कुल होनोब्ला बेवहाय इनफ्रास्ट्राक्चारा खोब स्ट्रंलि जागोन आरो बे मडेल स्कुलनि गेजेरजों जोङो डिजिटेल क्लास लानो हागोन नामा, बे बेबस्थाखौ जोङो नाजागासिनो दङ। जायखिजाया इनफ्रास्ट्राक्चारखौ जों मोजां खालामनायनि गेजेरजों मडेल क्लास खालामनाय हिसाबै डिजिटाइजेसन माबायदि खालामनांगौ बिनि बेबस्थाखौ जों होजोबनाय जागोन। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।